बेलेगनाव फैसा गारलायनांला ना न'आवनो जायो मा खालामदों नायहेखु मावथिया मा खालामदों नायहैनि र' दाउ मा खालामदोंलाय बेवलाय खामानि मावग्रायाबो बांगाल बोरायसो मावथिया हाबा जानायखौ मावथि जाथारदों नै उदैखौ सेमोखानांगोन नैबे बिथाङा अरखौनो जरायनो रोङा 10थासो जोब्बाय खोमा सलाय खाथियानो जोंजायाखै दासिमबो सौख'गोन नङालै बेयो मोखाङावसो रोङाफ्रा मा हाग्रा संफैलाबायदों मावथि देखायनो नै नोंनि खामानिया ओंखाम ओंख्रि संनायसोना जि सुनाय ओंखाम ओंख्रि संनाय थालिर बैखियाबो दं मोनसे नै आरो हरै मावथि मावगासिनो मा मेला दंखायो नोरसिङा अमा जायो मानसियानोसो अमाजों जानांगौ जाबावो जोंहाना गेन्द्राया जा मावथि गेन्द्रा माहाजोन लङि गानलायलायनाय सुइटारखौ जानजियाव खालायलायनाय मावथि सिंगोरा नंगौ आरो मावथि दा नाहरलाय साइसनो दानदों बिदिखौसो मावथि होनो दा बिदिखौसो मावथि नङा जाबाय मोजां मोनबाय दा अलसिया नङा जोंना गेन्द्राया फस्थायगोन सानदोंमोन नामा दाथ' फस्थायासैना खामानि मावखांबाय नालाय नै बा निम होनो ना निम बिलाइखौ बेयाव रुनोसै ओमफ्राय दुगैनोसै आरो माने देहाया साखोन सिखोन थायो जाहैबाय मालायनि फिसा जोथोनै लाखिनांगोन नङाबा होख्लायजागोन माथो फ्राय जाबायानो नै बेखिनियानो जाथोगोन आरो दै लागायदेरनांगोन आरो ना दै लागायाबा ओरैनो जायो बेखौ सुनानै रुनोसै गोदाव दै लागायाबा ओरैनो जायो गोदाव माने मा निमखौ सुबाय एसे फुदुंसिगोन ओमफ्राय हिन्जाव दुगैसिगोन हिन्जावनि दुगैनायखौबो देखायगोन नेनानै थाथ' दसे उनाव दै बांद्राय जाबाथाय माबागोन जाबाय दे ओंखाम जाग्रोना लानोसै फुंनि बानलु बाथोन लाब्रा दालि जल नै जाहैबाय बुरिनि जाफैदो माबा बोस्रांदों बानलु बाथोन आंनि फेभरेट हिन्जावनि खामानिखौ मानो मावबाय दं अनसुला हौवा होनो अनसुलाखायनोथ' मावनानै होजोबो नों ओंखाम ओंख्रिबो संनानै होयो मासे अनसुला हौवा मोनदों आंलाय नाहरलाय नंगौ आरो
नोंहालाय मानि दासो फैनानै मेव मेव बिलाय एल'भेरा गुंग्राय बायदि जाबाय बिदिनो जाखायोब्रा मा खालामनो नागिरदों नों आंखौ नोंखौ दाफबनो नागिरदों समायना खालामनो नागिरदों नामा मोनसे मिथिबाय मार्क्स बोरै बोरै जाबाय जोब्बाय खुगायाव हाबलायलांबाय खुगायाव मोननांला उदै साफा जायोना ज्रोम ज्रोम आलौगोन दे दा दसे उनाव इउटुबारनि मानसिया बेलेगनाव फैसा गारलायनांला ना न'आवनो जायो आंना मोखाङा मोजांखा फोनखांबाय दसे थानांगौनो ना ओरै आलौगोन ना ज्रो ज्रो आलौदो खेख्रि खुख्रि मोनजोब्बाय 5 मिनिट थानांगौनो बिदि मोसाबालाय यो जायाब्रा माया दल'लै ओरै था माबागोन नांलायो खानायाव फोनसैना बेखौ खानायाव एसे थानायखौ खानायाव फोननांगौ जाहैबाय दे फोनना ला र' खानाया बिजौआवल' फोनो गुवाखैलै मोखाङाव लागायखांबाय आरो नै दाबो रानाखै एसेसो दंबावो दसेनो रानगोन र' बेयो रानजोब्बासो सुनांगौ मिथिबाय ओमफ्राय बेखौ सुदो खानाय लोबदो दुगैदो ओमफ्राय हेयार ड्रायारजों होलायनोसै बेखौ नंगौना सेम्पुआव दं ड्रायार फिसायाव माबा कन्डिसनारखौबो ना दंखायो आदसा होमबानो सेम्पु मोननै लादोनो आखाइयाव लाखादो अर्डार होना मोननाया नै बरिया खांबाय नै खानाया गिसिथार माथो दे बे फोरानलायनोसै होलायनोसै आनैजों फिलिप्सनिजों गोदानजों फै बोरै सिदा थाब्रा जाथाबाय नों साजायना लादो एबार गिदिरावसिन जोंनि बिदिनो मोजां जंगलबारि लामाया देनजार नै मानास हाग्रा गेजेर गेजेर बेरायनाय बायदि नुखायो बुरिया नै न'आव थाबाय थानो बानानै खर' बोरैबा मोन्दों होननानै फोथाराव बेरायनो फैदों आरो जों सानैजों ज'नो माथो बैग्रि ओइलाय मा मोनाखै बिलाय बैग्रि साखिनो नागिरबाय जों एफा दानो सोरबा सरस्वती नङाबाथाय मोनजायानो देराखैनो गोफा
जाबाय नोङो लेबु बागानखौ नायनो फैदों मैयासो खादों लेबुखौ ओमफ्राय दा फिथाइया खम आरो गेजेरथिं थानो हागौ मैयासो खादों औ इयाव दङ मोनलाबायबो बुरिया ओमफ्राय फुख्रि नायनो होनदों जोंहानि फुख्रियानो जाहैबाय ओमफ्राय दैयानो गैथारला आरो एसेल'सै न'आवनो दैयानो एसेल'सै थेवबो ना दङ बेयाव गिदिर गिदिरैनो मालाबा बोखांबाथाय भिडिअ खालामना देखायगोन र' ओरै साइडआव दं सासे जोंहानिनो न' खाथिनि आदानि बे फुख्रिया फुरा लेबु बागान गोजा फोथारखौ नुफैबाय ना बुरि हिट मोनबाय खर'स्रां मोनबाय आरो दासो ससमाखौ मोनलाबासो थोद होमबालाय नायजानानै बायनानै मा लाब जाखो दे जाबाय लेबु बागानखौ नुबाय मोजांलै बुरि माबा मालफुवा थालाबायो हले बेफोराव हायाव बाङालिफोरनि मालफुवा थायो बेयाव नों थाबायदां नै मानो खनखो मोजां सिखा बियो थालांदों बेलासि मैया खानायाव गालांदोंदां थांसै नाय बुरि थांसै 20 किल'मिटार जागोनलै 8554 जाबाय टटेल कलटाया माबायावसो दंब्रा दिखियावसो दं ओयावबो थायोना बेयाव कलटा गैयालै जाना सिकुटियाव दे दिखियाव खुलि बो आयु मा दं नै लेबु थाइसेखौनो लाथारबाय आरो बुरिया फैनायनि बेखौ जागोन ना सानैजों खानानै लाबोदेरबावनो नामा मेरला दंखायो थ' होमबालाय जाबाय न' लांफैनो चक्लेट नो गोखै गोदैथारनो न' दालिजों जा नों जा मोनालायबायलै नै बुरिजों आंजों बेरायनाया खोमसि जेबो नुला खोमसि जाबाय न'आव थांफिनबाय आरो जोब्बाय बेखिनियानो बाय बाय गुड नाइट साबस्क्राइब खालामदो लाइक खालामदो शेयार खालामदो लोगोफोर अननानै प्लिज